बिमायनि माबा दङ सारादु मास मोनसेयावनो सानै गोमाबाय। नाथाय खार'ना जाबाय आंनि बिमायाथ' बैसो जाखाबाय 104 बोसोर जाखाबायखा बे थैबाय। बिनि सप्ता खनसेनि उनावहाय बिनि फिसाला थैबाय। थारमाने आंनि बिमानि फंबाया सिगाङावहाय बिमा थैग्रोबाय, सप्ता खनसेनि उनावहाय फिसाला थैबाय। दा दिनैहाय फिसालानि सारादु बाहाय आं थांनो नागिरदों। बेनि थाखायनो आङो गामसा लाबाय। बिनियाम होबो ना दादा? बिनियाम लानोसै। बेनोसै सारादु। ini short side ओमफ्राय बेखौ लानानै हैनोसै। नाथाय मानि थाखाय थैदों बेखौबो दासिमबो आं मोजाङै मिथियाखै। आनैनि खोन्थाहरनाय बादिब्ला आरो फिसालानि खोन्थानाय बादिब्ला जौ लोंबाय थायोमोन, जौजोंहायनो थैदों बिदि खोथा बुंदों आरोखि। आरो एसेबां बैसो जायाखैमोन, जास्ट 45 47 बिदिल' आरोखि ना बैसोआ। होमबा नोंथांमोना नालाय मा होदों? बियो 250 1530 थाखा जादों। दा बेखौ जोङो फैसा होफैयाखै आरो गावबुराबो गैया हिसाबै जोङो जोंनिनो गामिनिनो गारजेन बिथांमोना सानै हयै लालायलायनाय जाबाय। दा बेनिखायनो जोंनि खामानिखौ जोङो थाबैनो मावनोसै। दा टाइमाबो एसेखिनि गैला। दा बेनिखायनो बे बिदा गिदिरनि नामै जोङो बयबो अननानै 1 मिनिट जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै रायजो मोनजाथों। बयबो गसंजोब दे। दा बेनि थाखायनो 1 मिनिट बयबो गसंजोब। जोबथा खालामनायनि दाहार ब्रिज औवानि दा सावनाय जायो। बैहायनो थांनानै नायनि। दै दं नामा? मानोसै सावनाय जायाखै। बे जाबाय फिसाला देरसिन। ओइ आमाय नै जों मा फैदों? सारादुआ जोब्बाय आरो फिसाला आरो फिसाजो आरो बिहामजो आरो नोंनि बुरि बेखौ जेबो दा खालामखा, दिस्टार्ब दाहोसै। आरो मोजाङै मोजां था आरो फिसाजो फिसाला बिहामजोफोरखौहाय बिसिफोरखौहाय आरो फिसौजोफोरखौहाय आरो नोङो जाहाथे दिस्टार्ब दा खालामसै। अननानै मोजाङै मोजां थानो होदो आरो नोंबो मोजाङै मोजां थादो। थाथ' आमाय दे। नायबाय सोंबाय आरो बिमानाव जों एसे सोंबाय। बिमाया होनबाय आंनि फिसायनि सम्पतिखौ दिनैहाय आंनि फिसानो देरसिननो होलांबाय। बे होनायखौहाय आंनि फिसाया गोजोनदोंना गोजोनाखै बेखौ सोंनायदो होननानै बुंदों। उनाव जाहाथे दावराव दावसि जाया, आंनि सायाव दाय होआ, बेखौ बिमाया लुबैदों। दा बेखौ
बिमाया लुबैबाय दा जोंहा दुगाया माने ओरैहाय बिफा होलांनाय सुरलासे दङ खोला लाइनजों जाम्फै सेरजों ओमफ्राय ओरै दब्लायब्रै दंबावो होनदों नामा दब्लायब्रै दा बेखौ बिनो होलांबाय बिफाया दा बेखौ जों सोंनायाव बुंबाय जाबायलै होनना बुंदों आरो गाव गोजोननाय मोनबाय ओमफ्राय नैबे दख्ला दंबायो नैबे बान्दो सेराव बे दख्लाखौबो बे मोनबाय आरो बेखौबो नैबे जाबाय गोजोनबाय होनना जों फंबाय दुइसिनाव सोंबाय फंबाय दुइसिनाबो माने जाबाय होनना बुंदों आरो गाव गोजोनलायबाय बिदा फंबाय ओरैबादि सैथोथार गोथारजों बिसोरो गोरोबलायबाय ओरैबादि मोजां मोनदों जोङो जाथि बंस'आ बिसिनि गोजोननायखौ सुख'नो हायै दावराव दावसि गैयाजासे ओरैबादि अनलायबाय गुबुन जायगायाव गुबुनाव जों नुयो हायदाङा सम्पतिनि दावराव दावसि सारादु समावनो बुलाय बुसि जायो दिनैहाय ओरैबादि सुख'नो हाथावै बिसिनि गोजोननाय दिनै आं नुनो मोनदों बिदिनो जानांगौ दिनै दा बे जोबनानै थांबाय जोंहा फिसा सानैया गोजोनलायबाय गावसिनि राननानै बिमा बिफा होलांनायखौ आरो जोंहा बिमानि सोमोन्दै एसे रायलायनांगौ थाबावदों जे बिमाया सानसे बेलासे बबेबा समावहाय लोंनानै जानानै बा बबेबा दायफोरखौ भुल मोनफ्लांलायनानै गोरोन्थि सानफ्लांलायनानै जे दावराव दावसि जायोबा बे फिसा दुइसिनजों जानायनि गेजेराव बे फिसा दुइसिनजों जानायनि गेजेराव बबेबा समाव मानिबा बारहावा नांनानै दाखा जानानै दावराव दावसि जाफ्लाङोब्ला आङो सोरजों जानो बियो बेखौ बुंदों दा बेखौ बुंनायावहाय बियो एसे हानि सोमोन्दै आंनि सिगाङाव दहाय बुंदों माने एसेबाबो आं थांनानै थानो थाखाय बबेबा समाव हरखाब जुदि जायोब्ला आङो बेखौ एसे खालामना होनांगोन दा गाव बेसेबां लुबैदों बेखौ जों मिथिया बेखौ सोंनायनि गेजेरजों जागोन दा फिसालाफ्रा होयो ना होआ फिसा सानैया बेखौ जोङो सोंलायनाया मोजां ओंखायनो माने बिगासे बा बिगानैसो बा बिगाथामसो बिदि गावनि गोसोजों लुबैदों आरो बेखौ आंनि सिगाङाव बुफ्रु सारनानै होदों दा बेवहाय आङो ओंखायनो रायजो राजानो खोन्थानो आवगायनाया बेनो आरो जों बेखौ डिसिसन लानानै क्लियार खालामनानै मोजां खालामना होनाया माने गोनांथार जोंनि साननायाव गोनांथार मानोना बियो माबा मोनसे हरखाबै दावराव दावसि जायोब्ला बियो सानफ्लांनानै बैसोरथ' फियो गाव जुदि हारसिं माबा मोनसे बिग्रायखांनानै आं बिसोरजों जाथारला आं थाथारला होननानै बायसान्स खोथाथाय खोथा बुङोब्ला दा बे गावनि बे एसे नेरसोन बे बिगानैसो हा लुबैनायखौ लानानै बियो हारसिङै जानोसै होननोबो हागौ ओंखायनो आंनि मथेबा बेखौ रायलायनायनि गेजेरजों जागोन आरो बिमाया जाहाथे बिमाया उन्दै समावहाय गावनि फिसाफोरखौ मोस्रोम जोनाय मोज्लाय जोनाय बुस्रि बुस्रि होनाय ओंखाम खब'से दौनाय आरो सामसजों जानो रोङैखौ बबेबा समाव जाहोनाय बबेबा सोलानो रोङैखौ सोलाहोनाय दा बे हिसाबै बिमाखौबो अननांगौ बे थैजासिमाव बेखौ बिमाखौ आलो गोजोनै फिनांगौनि माखासे नियम निथि थायो दा बेखौ फालिनो रोङैयावनो जोंनि माखासे मानसिफ्रा गोबां हायदाङा दावराव दावसि जायो ओंखायनो रायलायनायनि गेजेरजों समाधान खालामनानै जुदि मिलायलायोब्ला आंनि मथेबा एसे होजायो आङो बेखौ सानदों दा ओंखायनो गाव फिसाफोर सानैया होयो ना होआ दा बेसेबां होयो बेखौ खोन्थानांगोन ना आरो गाव बेसेबां लुबैदों बेखौ जोंनो नांगोन ना गाव बेसेबां लुबैदों बेखौ बिमाया बुंथोंसै ओमफ्राय जोङो एसे एनै जुदि उसुबिदाब्ला जोङो मिलायलायनानै नङा होमबा दा आंनि रिकुवेस्टआ बेनो जाहाथे बिमाया माबायदि लुबैदों एसे बिमायाबो बुंनो लुबैयोना बिमायाबो एसे बेसेबां लुबैयो नों आङो दिनै आंनि बोरायनि दिनै धोन सम्पद हाफोरखौ दिनै आंनि
होयोबा होयो फिसाफ्रा बेसेबां होयो आंनि नामै गावसोर सानलायनानै फैफिनसै बे गायग्राफ्राथ' जेनेबा बिसोर रानखाजोब्बायना दा नैबेनि नोंसिनि माबानि सायावनो नोंनि बाहागा दंखायो बै दुगानो होनायाथ' दुगानो होखाबाय ओमफ्राय बेवहायनो नोङो बिगाथाम लुबैदों जेन'बा फिसाना थख' थांबाय औ बे थख'फ्रा रिमजिमनिफ्राय नोङो बिगाथाम लागोन आरो जिखुनु फिसाया बेसेबां अननानै होयो नों बिनाया बिगाथाम हायाबा बे हाया नोंजों बेनो थाबा बेनाव जिखुनु जाया दा आयं आरो बिमा मा होनो फैना होआ थाबाय आयंआल' बुंदों फैबा अके आयंआ अकेबा दाथ' जोङो सोंनानै मोनबाय जे माने जोंहा गावनि थांनानै थानायनि थाखाय जे बिगाथाम हा लुबैदों दा बियो बिगाथाम हाखौ लुबैबाय ओमफ्राय जोंहा दुगानिफ्राय लुबैयाखै जे गाव फिसाला दुइसिननि हा दङ बे बिफा होलांनाय दा दुगाना दुगा थख' थाथोंसै होलांखाबाय बेखौ जादों आरो ओमफ्राय ओरैहाय रिमजिमनिफ्रायसो लुबैदों नालाय दा रिमजिमाबो माने ओरैबायदि गोजोनथाव मेसेज होबाय गावनि बिमाखौ ओरैबायदि अननानै गावनो फिसागोन जखन गावनो अननानै गावनि बिमा असेखौ थैजासिम फिनो थाखाय आरो बायसान्स माबा मोनसे उसुबिदानि थाखाय बे हा बिगानैखौ लुबैनायनि गेजेरावहाय बिगाथाम बेखौ अबजेक्सन खालामाखिसै बिगाथामखौनो लाथोंसै होननानै डिक्लेयार होनो थिनबाय बिगाथाम दा बियोबो गोसो खुसियैनो होबाय औ ओमफ्राय गावनो मावनानै मोनजाखागोन आरो गावनो फिखागोन नालाय बे अबजेक्सन खालामाखै ओमफ्राय बेथ' जाबाय गोरोबलायखाबाय ओमफ्राय जोङो ओरैबायदि मोनसे जोङो जाथि बंस' हिसाबैबाबो जोंबो एसे देहायाव नाङो हिसाबै आङो बेखौ एसे बुंनो लुबैदों माबा मोनसे बिटि करमनि थाखाय जे बे बिगानै हाखौ बा बिगाथाम हाखौ जुदि आं फाननोसै होनोब्ला बेखौ जाहाथे फिसालाफोरनाव सोङाब्ला बे जिनिसखौ जिखुनु मावनो मोननाय नङा फाननो मोननाय नङा अननानै होनाय जिनिसखौ बेयो फाननो मोननाय नङा आरो नोङो देनां थैनोसै समाव अननानै गावनि फिसाफोरनो बे जाय होदोंमोन बेनो होलांफिननांगौ आंनि रिकुवेस्ट बियो आंनि रिकुवेस्ट दा बेखौ बुंखायोबा क्लियार जायो नालाय गोजोनलायनाया फैयो नालाय दा ओंखायनो बेनो जाथोंसै आंनि मथेबा जाबाय गावसोर गोजोनलायनाय ओरैबायदि गोरोबलायनानै जे गाव जेखौ लुबैदोंमोन बेखौ होखाबाय मोनखाबाय फिसाफ्राबो अननानै होबाय आरो फिसाला सासेयाबो गाव बिफा जेखौ होदों बेखौनो गोसोआ गोजोननानै माने खुनु लुबैदेरनायबो थायासै ओरैहाय सानजाहाबो गावनि गय बागान गायग्रा बेखौ सानजानिखौ थारला होबोजोबखाबाय बिफाया बेनो ओमफ्राय ओजोंनाबो गय बागान दङ बेखौ गावसोर बिमा फिसा बिसोर थाखाबाय दा बे उसुबिदा गैया आरो बिसिनि संसार जानायावहाय उसुबिदाबो जालांनाय नङा बादिखौ आं नुहुरबाय आरो ओरैबायदि बिसोर अनलायनानै जागोन जे बे बिमाया माबा मोनसे लोमजायोबा साजायोबा बेखौ डाक्टारनाव लांनाय अजानाव लांनाय गावसोर जोथोन लाखागोन आरो बिमा सासेखौ आलाय सिलाय खालामनाय नङा आङो बेखौ नुहुरदों आरो बिसोर इसिबां साननो रोङै आरो लेखा रोङै आरो जाम्बाथार इसिबांबो नंखाया बे हिसाबै बिसोरो गावनि बिमाखौ ओरैबायदि अननानै
एसे एनै लोमजानाय साजानाय गासिबो नायगोन बिसिनि सायाव थाजोब्बाय गावसिनि बिसि फिसाफोरखौ गोरोबनानै जाहोनांगौआ गावसिनि दायित्व जाजोब्बाय आरो जाय गुबुन जादों जे फिसाला देरसिन बेबो माबा मोनसे बिथिखरम जानानै फंबाय लोमजायोबा आरो फंबायनि हिनजाव लोमजायोबा आरो बिमाया लोमजायोब्ला बियो दै बारसोमबोनानैबाबो हर गेजेरनि समावबाबो हेफाजाब होफैनांगौ आं बेखौ खावलायदों आरो बिसोर खालामगोन आरो माब्लाबाबो बिसोर अयनाय खालामनानै जानाय नङा गावनि बिमाखौ आं बेखौ लुबैनानै दिनैनि आंनि बे सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों रायजो राजाफोरनिसिम आरो बे न'खरनिसिम जय आर बिगाखौ लानानै जोंना आयंआबो देरसिनाबो गोजोननाय लाबाय दा बेहाय ओजोंहायबो फंबायनावबो बिनि बिमा बिफानि सम्पतिया ओरैनो माने गायग्रा थार हाया 10 बिगाल'खा बिसिनि हानि खाजोना रसिदा 10 बिगाल'खा होमबा दिनै नैबे फंबाय दुइसिनावबो इसिबां माने सम्पतियानो थाफैखाला गैखाला औ गैखाला दा बाहायनो सब गोजोननायखौनो लाबाय दिनै फिसाफ्राबो गनायबायबा दिनै आंनि गासिबो हा हु राननाय मानाय आं बिनाय गासिबो दिनै गोरोबनाय फैबाय फिसायाबो आंनो बिनायखौ होबाय फिसा गेदेराबो बिफां होलांनाय हाखौनो गोजोननानै थाबाय दिनै बेखिनिखौनो फिसाजों आंजों दिनै फिसा सानैजों दिनै गोरोबनायखौनो आंनो मोनबाय आरो बेनिफ्राय आङो बुंनो रोंला बेनोखासै आंनि माबानो आंबो गोजोनबाय सानैबो गोबा बिमाखौ बास बिसोर दा अनलायनाय गाव हाबफैयाबाय बे थालांनायखौ दिनै जोंना सानैसोआ माने ओरै खालामफिनदों बे माने जों बेवहाय बे न'खरनि फिसा हौवाफोरखौल' लानानै जों बाहाय सावरायनाय जादों दा बाहाय फिसा हौवा असेफ्रा दिनै गोजोननायखौ फोरमायदों आरो बिमायाबो गोजोननायखौ फोरमायदों बे रायजो राजानि रायथिनानै होनाय आरो फिसाफोरनि सम्पति मोननायनि गेजेराव बिमाया बुंनायखौ माने फिसाफ्राबो गोजोननाय फोरमायदों जों दा बेखौ गोजोननाय लानानै दिनै जोंहा बिथांखि फिसाफोरखौ जों बेवहाय सिनायथि होनो हानाय जायाखै ओंखायनो दा आं नैबेखौ सोंनो लुबैदों जोंना जौसिखाया बिहामजो फिसाया जे नोमानो जे नोंखुनजोनो जे नोंहा फिसाया 3 बिगा हा नामजों माबा हगारनानै होथ'बाय दा नों बे हगारना होथ'नायनि सायाव नोंहा माबा मोनसे उल्था साननाय दङ जेबो गैया दे होमबा जोङो बेखौ गोजोननाय लाबाय ओमफ्राय जोंहा बिहामजो सासे गेदेर दंबावो सुमित्राया दिनै फिसायनि बुंनाय बाथ्रानि सायाव माबा मोनसे उसुबिदा साननाय दं नामा सुमित्राबा बेखौ बुंहरनांगोन आरो फोरा बुङो बैयाव थाङाखैदां जेबो साननांगौ गैया फोरोंग्रानासो हाबैग्रोयोबा दा होमबा बिहामजो सानैबो आरो फिसा हौवा सानैबो आरो बिमा आरो जोंहा नै फिसौ फिथाइ दं फिसौ फिथाइयाथ' दिनै जेबो बुंनो रोङा दा बेखौ जोङो आलो गोजोनै जाहाथे जोंना बिहामजो दुइसिन आरो फिसा हौवा दुइसिन बिसोरो जोजोमै खालामनांगौ बिमाखौ लानानै आरो जोंना बै फिसा हौवा गेदेर आरो बिहामजो गेदेर बिसोरबो गावसिनि फिसौफोरखौ लानानै जोजोमै रायजो जालांनो थाखाय जोङो इसोरनाव सिन्थि खालामनानै दिनैनि बे सम्पति राननायनि सोमोन्दै जोङो बुंथिलायखौ जोङो बेखिनियावनो फोजोबनानै जोङो एसेयाव फोजोबबाय।